हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोनहा माबायदि नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा मिस्टारा नै दैखर फुनो नागिरदों। दैखरा फिस्ला जाजोबना दंमोन ना जाखांग्रोमोना मालाय जा मावथिना बोरायबाय बाबु सोरखौ नुवा नोङो सोरखौ नुवा बेबायदि थाबायनाय सिङाव हाबा सिङाव हाबा सिङाव हाबा Ê Bố thầy bố thầy Tuh kia babu tuh kia ini aja teng babu tuh kia idin tuh Pawandeng babu Simiya mari singa abi mun simiya mari singa mun nai opo naling mas obo tangsana obo मेंलायलायबाय आं बाबुजों ओरै थांलाय ओरै फैलाय खालामबाय थानानै हगारनाबो होजाया दा बिसोर बिराद माबा माबि दांलाबायना खुगायाव सोलाबायनो नागिरना जोंहानि खाथियाव जि मोजां मा होनो बेखौ कृष्णचुरा ना मा होनो बिदि दङ माबा बार जोब्बा जा मोजां नुखायो लामाखौ एकदमबारे बिबार सिरिजोबनायजों लामायानो गोजा जाजोबलायोना मोजां बारना दंजोबो एसेथ' बारा मोजां नंबावासो बिफाङा अबेबा आराम थाथारो बिबार फुल खनबा बिदि फुल ना फुला लाजिनानै हाबसोलायदों नामा नोङो आं खेबहरनायखौ नुनानै खेबहाबनाय बायदि मोनदों आं नालाय खनसे नालाय मास्क गाननानै नालाय खनसे नाहरब्रा बेलासिबाय दुगैखांबाय बाबाबो उन्दुलांबाय फांखाखौ गोसाथार होनायखाय आङो जिखौ बे जिया रोजा नङा गोबासो बेखौ फिन्ना होदों फांखाया बाराद्राय माबा नांबा गगा मोननो हागौ ना थान्दा मोननो हागौ ओंखायनो फांखाखौ गोसाथार होनायखाय नङाबा थाम्फैया बिराद माबा जायो मुलि होबाबो खारलिया बिराद थाम्फैयाबो डेन्जार गोजासो गेलेनानै मेंनानै उन्दुबाय गोदो सासेयाबो दैखर फुखांना दुगैगासिनो मोदानो नुहुरा
मा देखायबाय थानो ना बेफोरखौनो सानदोंमोन आं दानदों नुहुराखै दुगैगासिनो दुगैखांबायानो खोमा जि सुबाय थानाय नुदोंमोन। जोंनि रुमा दाख्लै सिलिं होनानै बोखारजोबखानाय जानायखाय सोलायना लाजोब्बाय जों फालेंखौ जायगाफोरखौ सोलायजोब्बाय फालेंखौ जेराव दोनदोंमोन बिथिं दोनासै फालेंखौबो जिखुनु बुस्थुखौनो सोलायजोब्बाय। क्वार्टार नालाय रुमा फिसा फिसा नालाय बेखौ ओरै दोनबा बेयो जाया बेखौ ओरै खालामबा बिथिं जाया एकदमबारे ओरै खालामबा ओरै जायगायानो ओंखारो आरो ओरै जेन थेन थानांगौ जायो थेवबाबो जायगाखौ सोलायना लाबाय बिसिनाया सिगाङाव जेरैथिं दंमोन आं माने दरखंथिं ओरै दा नुनायखाय ओंखायनो सोलायना लाथारबाय आरो बिसिनाखौ पर्दाफोरखौबो होथेनानै दोनजाथावाना बार हाबा मोनो दाथ' गरम बोथोर ओंखायनो पर्दाखौ थिखांना दोनबाय थानाय जायो नालाय आङो बिसिनाखौ दा मोननानै सोलायदों। माबाखौ दिनै थाब दुगैखांजोब्बाय बयबो आटाखौ एसे होनानै सदाखौबो हो मा बेकिं सदाखौ माबा फुवा बरिया जायो अभार होनाङा बरिया जायो मारै दा जायो खालामबा देखाय मा जाबावगोन बे कर'नाया जेरावबो थांनोबो मोनला फैनोबो मोनला एकदमबारे बबा थांनो गोसो जाबाबो थांनो सानबाबो जाला माला जोबगोन नंबाय आं गरम बोथोरजों माजों न'आवनो थाबाय था सं जा उन्दु बेलासिफोरावबो दखाननि बानाय दाथ' जाजाखाया जाजानाया आरो दखानबो गैखाला जानो लुगैबाबो मालाबा बेलासिफोराव माबा माबि मेथाइ एवनाय माबानाय सासेयाथ' नै दा बानायनोसो थिनदों दा नायनि र' बारुरु मोनलायलायदों आं बानायनो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनसै आङो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय।